फाइनाय 12 मार्च सालमारिवो आगरतलानि आस्तबल थुंनोख्लावो ओंना थांगै दंगो तिप्रा मथानि काइसा कोतर लुकु कुथुम पांडा ओ पांडानो कितेंगैनो तिनि चासालो आगरतलानि मानिको इनक्लेव हल नगो काइसा मथानि हांकर आचुकफां ते हांकर वर्किंग प्रेसिडेंट रकनो खबय YTF TWF ब्लक आचुकफां रकनो तुय काइसा ककचाप लेमुगो आचुगो तिप्रा मथानि चेयरमैन ते आचुकफां विजय कुमार रांखल संनि मानजाक मुंबाय जोंनि भलन्टियारावनो जों एंगेज थायो हमनो साक्सेस फैमोन तिप्रा मथन समर्थक भाईगाय फाइनाय आबुनुति जों दिनै कक सालायनाय साबो ट्रेन बाय फाइनाय साबो गारि बाय फाइनाय बस स्टेजनि बरफरक फाइनाय तामो मेसेज दिनाय ग्रेटर तिप्रालेण्डनि विषय जों बाहायक्लाय आस्था बोलो जोंनि स्पीचो जों कक तिसानाय विलेज कमिटि इलेक्शन आं दङ मनो बाहायक्लाय इलेक्शन खायदिनाय मनो प्रेसार नानबानि जे जोंनि मास गैदारिं दङ all mass gathering 100% success like message ran bagi ini chini block president district president central leadership party ni chairman CM EMs MDCs rokbai aluchona khlai जों borok rokno kaham khlai peacefully successfully mo mass gathering no khlainan bagi dini no meeting nai